दिनै तामुलपुर कलेजनि जि लांगोनायाव तामुलपुर कलेज इउनिट एबसु आरो तामुलपुर आनसलिक एबसुनि बानजायनायाव जि 2 घन्टानि धरना हाबाफारि जों बेखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव माखासे गोबां जेंना दासिम दङ आरो बै जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोङो दिनैनि बे धरना हाबाफारिखौ लादों। दा बेयाव गिबि जेंना हिसाबै जोंहा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दासिमबो पार्मानेन्ट एबा रेगुलार रेजिस्टार गैया। बिथांमोना इनचार्जनि हेफाजाबजोंनो इउनिभारसिटिखौ सालायगासिनो दङ। दा बेखायनो बे रेजिस्टार गैयैनि थाखाय जोंनि फरायसाफोरा सम मथे रिजाल्ट मोननो हायाखै आरो ग्रेड सिटखौ बिथांमोना होनो हायाखै आरो बेनि उनाव सिलेबासफोरा जोंहा थिग जायाखै, जायनि थाखाय गोबां फरायसाफ्रा जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। दाख्लैबावै जि रिजाल्ट होबाय बिनि सिगां गोबां फरायसाफ्रा भारतनि गुबुन गुबुन मुलुगसोलोंसालिफोराव मुं थिसननो थाखाय जायगा मोन्दोंमोन, नाथाय फाइनेल सेमिस्टारनि रिजाल्टआ थाब होयैनि थाखाय आरो ग्रेड सिट मोनैनि थाखाय बे फरायसुलिफोरा गुबुनाव सिट मोननो हायासै एबा मुं थिसनहैनो हायासै। बेखायनो जोङो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया, जायनि थाखाय जोङो दिनैनि बे धरना हाबाफारिनि गेजेरजों पार्मानेन्ट रेजिस्टारखौ नांगौ बेखौ जों बुंदों। आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जों बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय मोननाय मोनसे फसंथान। दा बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया जोंनि मोनसे सम्पति, बेखौ जोङो सोरनिबा गोसोबायदि जों सोलिनो होनो हाया आरो बेखौ जों मालायनि आखायाव थांहोनो हाया। दा बेयाव जों दिनै नुदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइश्राम लादुसिम, बिथाङा सासे मणिपुरि मानसि आरो बिथाङा मणिपुरि मानसि जानायखाय जोंनि बर'फोरनि बा जोंनि लकेल इन्टारेस्टआव बिथाङा खामानि मावाखै आरो जोंनि माखासे फरायसाफोरनि थाखाय बिथाङा सिन्था खालामाखै। बेखायनो जों बिथांखौ इउनिभारसिटिनिफ्राय थाबैनो बोखारनांगौ बेखौ जों दाबि जनायदों, जाहाथे बिथांखौ इउनिभारसिटिनिफ्राय जाहाथे बोखारो। बेजों लोगोसे बिथाङा इउनिभारसिटियाव गोबांखिनि दुर्निति बिथाङा खालामबोबाय थादों। दाख्लैबावै एसिस्टेन्ट प्रफेसार आरो प्रफेसारफोरनि मोनसे इन्टारभिउ जादोंमोन आरो बे इन्टारभिउआव बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन पार्मानेन्ट रेजिस्टार गैयाबा इन्टारभिउखौ खालामनो मोना होननानै, नाथाय बिथांमोना इन्टारभिउखौ खालामथारनांसिगोन होनना बुंनायखाय जों खालामनो होदों। अब्लाबो जों बुंदोंमोन जाहाथे रेजिस्टार एपइन्टमेन्ट होआगौमानि बिथांमोननो एपइन्टमेन्टखौ होनो मोना होननानै। आरो बे इन्टारभिउआव जों नुनो मोनबाय दि जोंनि आसामनिनो सासे खाख्लारि टाइटेलखौ बिथाङा इन्टारभिउआव जिरायनो होआखै। बिथांखौ सिकिउरिटिनि प्रब्लेम जादों होननानै गेटखौ ताला लगायनानै बै सासे मणिपुरि मानसिखौ गावनि रुमाव लांनानै बिथाङा इन्टारभिउखौ लादों। दा बेनिफ्राय जों मिथिनो मोनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जि भिसि, बिथाङा जोंनि लकेल स्टुडेन्टफोरनि इन्टारेस्टआव बा जोंनि आसामनि इन्टारेस्टआव बिथाङा खामानि मावाखै, बिथाङा गावनि इन्टारेस्टआव बिथाङा खामानि मावदों। बेजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि माखासे गोजौ बिबानगिरिफ्रा गुबुन हारिनि मानसि बा दस्रानिफ्राय फैनाय मानसि, बेखायनो बिथांमोना जोंनि दाबिफोरखौ बिथांमोना मिथिया, जोंनि माखासे जेंनाफोरखौ बिथांमोना मिथिया। बेखायनो जों लुगैदों जि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जाय रेजिस्टार जागोन बेयो जाहाथे जोंनि बिटिआरनिफ्रायनो जायो, बेखौ जों लुगैगोन। मानोना बड'लेण्ड इउनिभारसिटिया जोंनि मोनसे सम्पति, बेखौ जोङो गोसोबायदि जों सोरनिबा खालामनो होनो हाया। आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे माखासे फाइनेन्सियेल मेटार, रांखान्थिजों सोमोन्दो थानाय माखासे हाबाफारिफोर सोलियो, जेरै दाख्लैबावै बेयाव जों मिथिदों मार्केट कमप्लेक्स, बेयाव लोगोसे गार्डेन, लोगोसे बेयाव माखासे प्लेन्टेसन बिफां गायनाय, बैफोरखौ बिथाङा मोजाङै सावरायालासिनो गावनि गोसो बायदि बिथाङा टेन्डारखौ होनानै बिथाङा सालायदों। बेजों लोगोसे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे DDO दङ, बे DDOखौ बिथाङा रेगुलार खालामालासिनो इनचार्ज होनानै बिथाङा बिदिनो सालायगासिनो दङ, जायनि जाउनाव बे रेगुलार गैयैखाय फाइनेन्स मेटारफ्रा माखासे गभर्नमेन्टनिफ्राय सफैनांगौ फान्डफोरा जोंना मोजां सफैयाखै आरो जाखिनि फान्डफोर सफैदों बे सफैनाय फान्डफोरा मोजां बाहायजायाखै। बेखायनो जों लुगैदों बे रेगुलार बेयो जानांगौ, जाहाथे बेयो थाबैनो रेगुलार जायो। बेजों लोगोसे हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसार डक्टर नील कमल सिंह होननाय सासे एसिस्टेन्ट प्रफेसार, बिथाङा सेक्सुवेल हेरेसमेन्टआव बिथाङा सासपेन्ड खालामजादों। नाथाय जों मिथिनो मोन्दों दिनै सासपेन्ड खालामजादोंबाबो बिथाङा फुल सेलारि मोनगासिनो दङ। दा बेखौ जों बोरै बिदि फुल सेलारि मोननो हाखो, जों बेखौ सोंथि खालामदों। बेखायनो जों दाबि खालामदों जाहाथे इउनिभारसिटिया एसे मोजाङै जाहाथे सालायजायो, जाहाथे जोंनि फरायसुलिफ्रा टाइम मथे रिजाल्टखौ मोननो हायो, टाइम मथे मार्कशिटखौ मोननो हायो आरो सिलेबासफोरा जाहाथे मोजां जायो। दा बेनि थाखाय आङो इउनिभारसिटिजों लोगोसे आसाम सरकारखौ जों खावलायगोन जाहाथे जोंनि बे दाबिखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय आसामनि माननीय गाहाय मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाहाथे जोंनि बे जेंनायाव सुस्रांनानै होयो। आसामनि जे सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनिस पेगु बिथाङा जाहाथे जोंनि जेंनाखौ बोस्रांनानै होयो। बेजों लोगोसे जोङो दा नैबे हाबाफारिनि गेजेरजों मेम'रेन्डाम हरगोन, दा गोसोखां बिलाइ जों हरगोन आसामनि गाहाय मन्त्रि आरो आसामनि
रायजो बेंगिरि बिथांनिसिम बेखायनो जों खावलायगोन दिनैनि बे धरनानि गेजेरजों जाहाथे जोंनि बे जेंनाफोरा जाहाथे मोजाङै जाफुंसारो आरो जुदि बेखिनियाव जुदि मानियाबा जोङो फैबाय थानाय समाव इउनिभार्सिटिनि गेटआव जोङो सानफ्रोमबो 2-3 घन्टायै जोबनो गैयै जोङो सोमावसारनाय हाबाफारिखौ जों लागोन आरो जोबथारनायाव जायोबा जों इउनिभार्सिटिखौ खाथेनांगौ बायद' जानो हागौ दा जोंहा सिरियाल हाबाफारिया जाबाय थागोन फैगौ 20 तारिखआव चिराङाव जागोन आरो 23आव क'क्राझार जिल्लायाव नैबे हाबाफारिया जागोन थामहिनबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय बेसेबांखिनि कलेज दङ बेयाव बेफोर हाबाफारिफ्रा जोंहा कन्टिनिउ जाबाय थागोन दा दिनै जोङो बेखायनो बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों मोनसे सोंलु फैदों जे दुलाराय बर' सोलोंसालियाव जोङो बे जेंनाखौ लानानै UPPLनि MLA बिथांमोननो जोङो अलरेडि सावरायबाय दा बिथांमोना राजखान्थि लेभेलाव बिथांमोना सावरायगासिनो दङ बिथांमोना राजखान्थि लेभेलाव बिथांमोना सावरायगोन आरो बिथांमोना गोजौ लेभेलाव राजखान्थि लेभेलजों बिथांमोना मुभमेन्टआ बिथांमोना सोलिगोन आरो जों लोगोसे बे फरायसाफोरनो माखासे जेंनाफोरखौ मिथिहोनो थाखाय फरायसाफोरजों जोङो बेखौ हाबाफारिखौ खालामदों थाबैनो जोङो जाफुंगोन बेखौ खालामदों दा UPPL हान्जाया बिथांमोना गावसोरनि अफिसियेल लेभेलखौ राजखान्थि लेभेलखौ बिथांमोना मावगोन जों फरायसा हान्जा हिसाबै जों जोंनि डिमान्डखौ जों खालामलांबाय थागोन मोनसे समाव बुंदोंमोन जे इउनिभार्सिटिनि भिसिखौ जाबाय गभर्नरा हरनाय जायो आरो बियो हयथ' सिगांनिफ्रायनो बेयाव फैदों दा बेयावनो गभर्नरनिफ्राय हरो दा बेखाय बिनिया हयथ' आरोबाव 4 बोसोर हयथ' दंबावो दा बेखाय जोङो हयथ' आरो बेबायदि भिसिखौ जोङो सिगांफोर हयथ' बिदि बोखारनांगौ होनना रावबो डिमान्ड खालामाखैमोन सिगां दा जोङो गिबि खेबनि थाखाय जों डिमान्ड खालामदों हयथ' बिथांमोना गोजौ लेभेलाव रायलायदों जोंबो डिमान्ड खालामदों भिसिखौ बोखारनांगौनि थाखाय हयथ' राजखान्थि लेभेलाव बिथांमोना सावरायगोन दा बिथांमोना गभर्नरसिमबो हयथ' बुंगोन होनना जोंनो खोथा होदों आसा खालामदों जों फैबाय थानाय समाव बेबो थाबैनो जाफुंगोन होनना जों मिजिंथिदों